हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दिनै जोङो थाइजौ जानो नागिरदों आरोना थाइजौआ जोंहाना मोनहांबायानो लोगोफोर ओमफ्राय मोननाय बायदि नुबाय आरोना लरहायखो ना माखोसोथाय दा जोङो हाननानै नायहैनोसै ओमफ्राय मोनदोंबाथ' देग्लाय बिराद आगोथिया मोनदों आरोना ओमफ्राय जोंहाना दा बायदियाव थाइजौ मोनामोन ओमफ्राय दा मोनखो ना माखो लरहायदोंना मोनदों नायहैनोसै जोङो हाननानै ओमफ्राय मोनबायानो जानांगौ आरोना एसे साननैसो सिगां जादोंमोन आरोना जोङो ओमफ्राय बे जानायावहाय गोजा गोजा एसे गोमो गोमो जाहांखाबायमोन आरोना ओमफ्राय गोदैबोमोन ओमफ्राय जोंहाना थाइजौआ ओरैबायदि दुखुनांथाव आरोना दालायानो मोननै बायबाय जोंहाना मोननै थाइजौआ ओरैबायदि थायदों एबारो ओमफ्राय एसे लदब लदबबो नालाय थाइजौआ बारा फिसाद्रायबो नङा गिदिरद्रायबो नङा ओमफ्रायो गोथावथारबो आरोना थाइजौआ ओमफ्राय दालायानो मोननै बायबाय खुगा नांबाय खोमा मानसिफोरनि थाइजौआ थाइसे गारदों माथो होनै ओमफ्राय दा जोङो हानोसै आरो जानोसै दिनै हानग्राफोराबो दंखायो आरोना जोंनानो फैद' सासेया खदालसो जावलाबायथारबाय हानोसै जोङो दा ओरैबायदि सान्दुं गोसालै गरमनायखौ नुगोना नुवाखैथाय नै फ्रुस गरमजोबदों नै दायो ओमफ्रायो हानोसै जोङो हाननो लाबाय नै दायो हानोसै ओइ नै जाना थाइजौ बिफाङा बेनो आरोना बारा नुहुरलाय लाङाखै नै गय बिफाङानो होथेलाय लांबाय ओरैबायदि हाग्रा बारि मा बुंनो नै माबा खुसेरखौसो हाफायलाय लांसै मोनसासेया खासि दङ बेयाव दान्दायाव नै खुसेरखौसो हाफायलाय लांसैमोन हाग्रा बारिबाबो जोङो जानायखौ माने जानायनि खामानिखौ जोङो मावालासिनो थाया आरोना मावनोसै ओइ नै बेयाव लांदां नुहुरदोंना बेयाव थाइजौ दालाय बायनायसो आरोना बेयाव नङाबा बेयो लांदाङानो नङामोन जायगाया नै दालाय बायनायखौबो नोंसिनो प्रुफ होथानोसै आं नङाबा थगायदों सानलाय लांगोन आंखौ जालायदो आरो नै बेनोमोन आरोना दालाय बायनाया नै रानबाय नै बियो जेबो बारबो बाराखैमोन ओरैनो बायदों हारसिंनो माने एसे अखा हादोंमोन आरोना ओमफ्राय अखा हानायाव बे बिफाङाव दैया गिलिर जाबाय खोमा ओमफ्राय फिथाइयाबो दंमोन सोगारमोन नालाय ओमफ्राय बिदिनो बायबाय नै बेसेरा ओमफ्राय नै इयाव कारेन्ट थार दंना नै बेफोरो सब ज'जोबलायदों आंखौ थाइजौ दालायजोंनो दायो हाननोसै नै फाल्थु जाजोब्बाय सट जागोन नै नायलाय नै दिन्दांबाथाय गैला आरो बाथ'रियाव नुजासिगोन आरो मा होनो गगामु खालामनि नोलोबारि एरियायाव थानाय थाइजौ हानबाय थानाय समाव नै बुंनो नागिरदों र' रादाबखौ देलाय बुंलाय रादाबखौ बुंलाय फरायनो नागिरदों गोसोखाङो नो दसे दा बुंफिनो थाइजौ हानबाय थानाय समावनो कारेन्टनि थारा नांनानै सर्ट जानानै ओइ बारा फाल्थु नङा दे बोरैबा सर्ट जाना थैमारबा आयु थोद फाल्थु जाजाया बारा सियारा गाखोसिगोन आसोला लागायदो आयै मोनहाया दान्दायानो गुसुंबा सियारा गाखोलायबाय आरोना सियाराव गाखोबाय आं नै जानो थाखाय माबायदि नुवाखै हाफेन गाननो आरोना इयो लाजिदों ओमफ्राय फिथाइखौनो नुवा माथो जि खस्थ' जानोबो बेथ' नायगासिनो बियो जुजिबाबो हायाखिसै आग्रामोन गय बिलाइयाबो डिस्टार्ब नायदो नै थाइजौ थाइसेयानो बेसे गोबाव नांगौ नै बेनो आरोना थाइजौआ नै मावलागासिनो आरो ओंखायनोथ' बेनोथ' आं हालालै बेसेरा थाइजौ थाइसेयानोबो खस्थ' ओंखायनो बायना जामारालै एक्ट्रेसफोरा नायलाय ओरैबायदि गरमबाय आरोना आङो थाइजौ हाननायावनो ओमफ्राय थाइजौखौनो मोनाखै आरोना थाइजौआ गोजौआवसो दंजोबो गोमोना नै साला इयो हानाखै इयो नायगासिनो इयो गरमाखै नाय ओमफ्राय इयो दा हानहोगोन र' माबायदि गरमो ओरैबायदि गरम दा माबायदि गरमोलै ओमफ्रायो गोमोनखौनो मोनासै गोथांखौनो हाननानै लांनांसिगोन जोङो गोमोनखौ गोजौआवसो दंजोबो ओमफ्रायो ओरै सोबा ओरै दान्दाखौ ओरै सोहरबाथाय ओरै नुहुरा ओमफ्राय ओरै माबाबाथाय बेलेगथिं लांबाथाय ओरै नुहुरा ओमफ्राय गोजाननिफ्राय हले जि गोमोन नुहुरो आरो ओमफ्राय सियार लाबोलायनानै जोङो गाखोनानै हानदोंमोन आङो नै सियार लाबोलायनानै गाखोना हानदोंमोन मोनासै
guys आं भिडिअखौ लास्लाबनो हायासैमोन ओमफ्राय भिडिअ लायैयावसो सिरिबाय आंहासो बागदावलायदों आया सामारदों सयथिनोबो देखायनां मस्थ'बा गिदिरखा बारा गिदिर नङा आरोना guys ओइ नै गाइसा नायनोबा दे नै गाइसिंग्राबो लानसेलाय लाजिबावबायसै नै आंनियाव आथिङाव नांबाय जेला आंखौ बिराद गिदिर सानदोंमोन बारा गिदिर नङा अबसे ओमफ्राय बेखौ आं दा जायासै नै सिङाव गोमोन गोफोर ओइ नै बेखौ माने या बुथ्राया फाख्रि न'आव जायो दुटा वाव आरो बाल्थिङासो गैला नै अबस्था गैला गोलोमजोब्बाय दहाय सुखांदोंमोन आङो लिंबोनानै गसर होजोब्बाय गस्लायानो सिजोब्बाय अरायासै आं मारै गाबदोंमोनथाय सिजोब्बाय भिडिअ लागासिनो ओमफ्राय आङो रागासो जोंजोब्बाय आरोना रागा जोंजोब्बाय आङो बेखौ ओमफ्राय हाना गारा दहायनिफ्रायनो भिडिअ लादों बियो आङो बेखौ हाननोसो लिंहरदोंमोन ओमफ्राय दै खानाया जागोन ना जाया नै नांबावगौ मोनसे नांबावगौ मोनसे नांबावगौ थारखौ मा बायदिलै ओरैबो जाया ओरैबो जाया फाख्रि बेखौ बिसिलाय नों गस्लाखौ नैखौ बिसिलाय नै बेखौ बिसि जाम्बि बेखौ बिसिदो ओमफ्राय दबरखौ हरदो बेयावल' खानांगौ जाम्बि जासिगोन र' जासिगोन हानजोबनो ओंखारनाया गैला नोंसोरो ओइ सिरिबाय ओइ नै गोमोन नुहुरदो नै सिरिबाय हो दान्दायाबो ओइ वाव सिरिबाय आरो आथिंसे आरो ओइ बै नै बिसोरनि गोमोनथारना लोगोफोर ओइ नै सारिया गोमोन नै गोमोन बैला गोमोन आयै नैबिनाव नांसिगौमोन नैबिनाव टेक्लिनाव गोमाबायनो नै गोथां सोयो मोनबाय हानखांबाय आरोना दासो हानखांबाय आयौ ओरैबायदि खस्थ' हानबाय फार्स्टआव हागोन बायदि जि फैबाय आरोना ओमफ्राय थाइसेबो हाननोनो हादिया मोजाङैनो जि खस्थ' हाननांबाय आरो ओमफ्रायो मा होनो दान्दा जरायनानैसो मोजाङै हाननो हाबाय नै ओमफ्राय दान्दा जरायनायाबो मा बिजौथिंसो गोजौथिंसो मा उलार जायो जोंना ओमफ्राय होमबाबो हानबाय आरोना जेन थेन जाय बुस्थुखौ जोङो हाननो फैदोंमोन बे बुस्थुखौ हानबाय आरोना माने बै न'निफ्रायहाय बे थाइनै थाइथामखौ गोमोनखौ मोजां नुदोंमोन आरो बेखौनो हाननो हायाखैमोन जुजिबाबो ओमफ्राय बेलेगखौसो मोनग्रोबाय थादोंमोन ओमफ्राय दायो खाज्रायखांनानै हाननो मोनबाय आरो ओमफ्राय जाबायबो थांसैबो मोनबायबो नै बाल्थिंसे जाहां नै हानखांबाय लांनोसै आरोना नै खस्थ' मस्थ' हानजोबखाबाय ओमफ्राय रावबो आंनो हानजोब्बाय खोमा ना गासिखौबो आंनो हानजोब्बाय सालाफ्रा बिसोरो हानासैब्रा बिसोरखौनो हाननो नाला बोदोंमोन आङो ओमफ्रायो खासिया गंसेया बाल्थिङाव दङ नायबावाखैनो दायो दुगैनानै दुगैनानैसो जानोसै आरोना बेखौ 1 घन्टासो जिरायनानै लानोसै जिरायनानै माने दुगैनाय मानायावनो 1 घन्टासो जाखासिगोन आरोना दुगैनानै जानोसै दायो नै लाबोबाय दोनथ'नोसै भिडिअखौ एसेयावनो